নালাগে হ'ব হ'ব YouTube channel नोंथांमोनखौ गिबियावनो बरायबाय गोबाव समनि उनाव दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनै एक्चुअली गुड फ्राइडे आरो बे गुड फ्राइडेनि थाखाय जों दिनै अफिसफोरा बन्द नालाय ज' दिनैहाय जोङो थांगोन नगाव डिस्ट्रिक्टनि बे महामृत्युंजय टेम्पल बेखौ जों नायनो थांगोन आरो बे महामृत्युंजय टेम्पला जाहैबाय वर्ल्डनि मादावनो बयनिख्रुइ गोजौसिन बे शिवलिंग टेम्पल होनना जों मिथियो आरो टटेल बेहाय दं 126 फिट दं होनना जों मिथियो आरो बेखौनो जों दिनै नायनो थांगोन आरो नोंथांमोननोबो जों दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन दायो जोङो दङ बे गोदानै बानायनाय जि तेजपुर आरो जामगुरि हाटनि जि लामा गोदान लामा बानायदों ब्रड बानायदों जानो हागौ बियो 715 नेशनेल हाइवे आरो बेनि गेजेराव जों गसंना दङ दा बेनि सेरावनो जों मोनबाय गंसे समायना दैमा बे दैमानि मुङानो जाहैबाय जिया बरालि दैमा बेबो जाहैबाय ब्रह्मपुत्रनि ट्रिबिउटारि दालाय दैमा होननानै जों मिथियो आरो बे दैमानि सायावनो गंसे समायना दलं दङ आरो बे दलंनि जोङो सोनाबहा थांगासिनो दङ सानजाहा जों नोंथाङा जुदि थांबाय थायोब्ला थोंजोङै गहपुरसिम सहैनो हायो नोंथांमोना मालाबा गहपुरसिम थांदोंब्ला बे दालांखौ नुदों जानांगौ जोबोद समायना नुयो बे दालाङा गोबां हेल्प खालामदों मानोना आवगोलो तेजपुरनिफ्राय जामगुरि थाङोब्ला गोबाङानो बालिपारा जानानै बेरै फाखोसे गिदिंनांगौ जायोमोन आरो जेराव गोबां टाइम कनजिउम खालामोमोन नाथाय दायो बे दालांनि थ्रुयै गोबां खम समनि गेजेरावनो सहैनो हायो उइदिन 20 मिनिट्सनि गेजेराव सहैनो हायो बे जाहैबाय तेजपुर ओरै थांबा तेजपुर मोनहैबाय आरो सिद्दा नगाव मोनहैबाय 52 किल'मिटार आरो गुवाहाटीयाव दं 168 किल'मिटार दा बेनिफ्राय जों थोंजों थांनोसै नगाव जोङो कलिया भमरा जि दालां बे दालांखौ जों मोनसिगोन ससे थांब्लानो बे जों दसे रेस्ट खालामदो दै लोंबाय फुङाव जों ओंखाम जाबोआखै जिहेतु दिनै जोङो महामृत्युंजय टेम्पलाव थांगोन नालाय मन्दिराव थांगोन नालाय थ' उदै खालि फैदों थ' बै एसे सिगाङावनो मोनगोन जोङो कलिया भमरा दालां दा जोङो दै लोंखांबाय माइन्डखौ एसे फ्रेश खालामबाय गोबां सान्दुं दुंदो जायनि थाखाय गारि सालायनो एसे खस्थ' जादों थेवब्लाबो उपाय गैया थांथारनोसै बांद्राय गोजान गैला दा जों मोनगोन सिगाङाव कलिया भमरा ब्रिजखौ जायखौ जोङो ब्रह्मपुत्र दैमानि सायाव थानाय ब्रिज होनना जों मिथियो दिनैहाय नोंथांमोननोबो दिन्थिगोन कलिया भमरा ब्रिजखौ नोंथांमोना जायफोर नुवाखै नायना लानो हागोन बेनो जाहैबाय कलिया भमरा ब्रिज जोबोद समायना नुथाय खाथि खाला दङ रिजर्ट हाजो हाला जोबोद समायना नुदों दायो जों सफैबाय मिस जानाय जायगा नोंथांमोना नुनो हादों फारफ्रोमथिंबो जोबोद समायनायै जोङो नुनो हादों बे स्ट्रीट लाइटफोरखौ दा बेफोरबायदि होयोब्ला जोंना गारि सालायनो थाखाय जोबोद हेल्प जायो दा जोंनि मोनफ्रोमबो लामाफोराव बेबायदि जुदि स्ट्रीट लाइट थायोब्ला एक्सिडेन्ट जानायनिफ्राय एसेब्लाबो रैखा मोनगोन होननानै आं सानो आरो दायो नै जों थांगासिनो दङ महामृत्युंजय टेम्पल मोनथारसिगोन बांद्राय गोजान गैला दा जों फैयै फैयै सामुगुरि होननाय जायगाखौ बारनानै बेनि लेफ्ट टार्न लानानै थांगासिनो दङ गामि गामि बांद्राय गोजान गैला 1 किल'मिटारसोल'सै 1 किल'मिटारसिनि उनावनो जों मोनथारसिगोन महामृत्युंजय टेम्पल वान अफ द लार्जेस्ट शिवलिंग टेम्पल बयनिख्रुइबो गोजौसिन 126 फिट दङ नोंथांमोना नुनो हासिगोन बेनो जाहैबाय शिवलिंग टेम्पल नगावनि महामृत्युंजय टेम्पल होनना जों मिथियो जों दायो सफैबाय गिबियावनो जों दायो बाइकखौ जों पार्क खालामग्रोनांगोन गोबां जोङो दखानफोर नुनो मोन्दों बेनो जोबोद समायना जोबोद गिदिर दायो जोंखौ बाइकखौ पार्किं खालामनो होबाय जों खालामनोसै बेहाय ओके নালাগে হ'ব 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 এটাই হৈ যাব এটা পাঁচটা আছে ন दायो जोङो बेखौ लाबाय
बेयाव लादों 200 टाका दा गोबां दखानफोर दङ आरो जोङो जेराव गारि दोनदों बेहायनो लानो थिनबाय नालाय जों लाबाय गोबां मानसि फैदों दिनै बेनो जाहैबाय शिवलिंग टेम्पल 126 फिट दङ बेयो आं खाथियाव नोंथांमोना देखायगासिनो दङ गोबां मानसि फैयो गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैयो दखान दङ बेनो जाबाय शिवलिंग टेम्पल जों गिबियावनो बाहेरायाव साथि लगायग्रोनांगोन बैहाय लगाय जानांगौ बे बाहेराबो इयावसो दं जों बाहेरायाव साथि लगायनांगोन आरो बेनिफ्राय बेयाव दोनलांसै गिबियावनो जोङो जुथाखौ खुग्रोनांसै दा बेहाय जों साथि लगायग्रोनांगोन साथि लगायनानै बै सिङाव जोङो हैनांसिगोन आरो खुलुमखांबाय दा बेखिनि मालखौ जों दायो बै आसल मन्दिर सिङाव हैनांसिगोन गोबां मानसि जादों आरो स्पेसियेलि दिनै बन्द नालाय गोबां फेमिलिफोरा फैदों बेनो जाहैबाय महामृत्युंजय शिवलिंग टेम्पल टटेल दङ 126 फिट खाथियाव फैब्ला जोबोद मोजां नुयो नोंथांमोना भिडिअनि थ्रुयै बारा मोजां नङाबो जानो हागौ बे जाहैबाय नगावआव दङ नगावआव मोनहैस्लाबा नगाव मोनहैनि सिगाङावनो दङ बेयो सिङाव हाबबाय जों दायो जोबोद मोजां नुयो आरो आथिंजों थाबायनाय जादों नालाय बिराद खस्थ' मोनदों मानोना टाइल्सआ सान्दुंनि थ्रुयै बिराद गरम जादों वाव शान्त जायगा बेयाव नङा खोमालै बेनो दा बै गोजौआवसो हैनांगोन जोङो गाहायाव हाबलांदोंमोन गाहायाव ओरैनो जिरायनायसो दा गोजौआव जों सफैबाय wah si गरम माबाखौनो खुलिथ'वाखै दासो थान्दा ना सान्दुं नाङाखै बेयावबो जुदि गरमाव बहा थागौमोनथाय आथिङा मोजांथ' भिउआ ना मानसिफोरा नेगासिनो दायो अपेन खालामथ'वाखै दरजाखौ फट' सट' लागासिनो नेगासिनो गोबां मानसिफोर दङ लाइन थांगासिनो गासिबो जोंबो लाइनावनो दङ बेखि जाहैबाय एक्जिस्ट खुलुमनानै बिखि ओंखारबोनांगौ बांद्राय गोबावखौल' होना खोमा ना जास्ट बेखौल' होना फैनांगौ आरो
बैयावबो खुलुमो जों बेहाय थांथ'लायला आसल गिदिरावनो खुलुमखांबाय जोबोद मोजां भिउ सान्दुंनि थाखाय बे टाइल्सआ जोबोद गुदुं जादों गानो हायाखै जोबोद मोजां भिउ आसामनि मानसिफोराबो फैयो तामिलनाडु साउथ इन्डियानि मानसि गोबां दङ बिथांमोनाबो जानांगौ साउथ इन्डियानि मानसि गोबां फैयो आरो जिमानखिनि पण्डितफोर दङ गासिबो जोंनि आउट अफ आसामनि गोजा पुर'हितफोरा प्रसाद डिस्ट्रिबिउसन बेयाव प्रसाद मोनगोन जों बेखौ नायगासिनो दङ स' फाइनालि जों मोनबाय प्रसाद दा बेखौ जों एसे जानोसै जानानै जोङो बे मन्दिरखौ बिदाय होनोसै दा बे सावगारि नुनायानो जाहैबाय गुरु शुक्राचार्य बिथांनि मुङावनो बे मन्दिरखौ गायसननाय जादों गोबाव बोसोर सिगां बिथाङानो बेखिनि जायगायाव गोबां ध्यान खालामदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों थ' बेखिनियानो